आं गोसोखौ बहुत मोजां मोनदों दिनै आं एसे मानसिफोरा फैनानै आंखौ दिनै खरायबाय जोंनि गामियावनो आं बेयावनो थायो ओमफ्राय आंनि आबै आबौआबो बेयाव दङ दिनै बिमा सब जायगानिफ्राय ओमफ्राय एसे पुरा रायजोफोरा फैनानै जे आंखौ फैनानै दिनै खरायदों बेखौनो गोसोखौ बहुत गोजोन्थों मोनबाय आं दा प्रिपारेसन माबायदि खालामदोंमोन बे आनजाद होनाय टाइमाव माने प्रिपारेसना आंनि जार्निनि प्रिपारेसनाथ' आंनि मेनलिथ' नोंसोरो मिथिगौ आं इन्टारनेसनेल प्लेयार आं इन्डियान टिमनिफ्राय गेलेबायदोंमोन 2010निफ्राय 2018हालागै बेनिफ्राय सिगां आं 3 मास जार्मानियाव दंमोन आंनि टेबल टेनिसनि थाखाय ट्रेनिं खालामबायदोंमोन होमबानो लकडाउन जानाय लोगो लोगो गुटे ग्लबेलिथ' सब बन्द जाजोब्बाय थ' बेनि थाखाय आं न'आव फैनो लागा जाबाय दा न'आव फैनानै 3-4 मास ओरैनो जना थाबाय ओरैनो नङा माने खालामनो हाबाय बाट मटिभेसना बारा गैयामोन बिकज लकडाउन प्लास मा खालामगोन फिउचारा मा जागोन एभ्रिथिं वाज भेरि आनसार्टेन तो होमबानो माने आंनि बाबाया खिथाबाय आरो माने वाइ डोन्ट यु गो फर सिभिल सार्भिसेस एग्जामिनेशन जिहेतु आंनि माबायाबो मोजांमोन फरायनाय बेकग्राउन्डआबो आङो सेन्ट स्टिफेन्स कलेजनिफ्राय खालामदोंमोन स' विच इन इट सेल्फ माने बहुत मोजां कलेज जों इन्डियानि टप मोस्ट कलेज स' बाबाया होनदों जे खेबसे ट्राइ खालामना नाय जाबा जाबाय जायाबा एटलिस्ट माने आं माबा मोनगोन आरो मोनसे एजुकेसन आं एसे एनलाइटेन जागोन मानसि आरो एग्जाम होआ बेलेग बाथ्रा सेकेन्डारि बाट टु बी अ गुड पर्सन इज आई थिंक मोस्ट इम्पर्टेन्ट थ' बेनि थाखाय आं स्टार्ट खालामबाय प्रिलिम्सआ फैबाय प्रिलिम्सआबो क्लियार जाबाय अके मोजां मोनबाय गोसोखौ इनिफ्राय खेलाखौ एसे खमायफिनबाय इनिफ्राय मेन्स लिरबाय मेन्सआबो माने मोजां जाबाय इनिफ्राय इन्टारभिउ होबाय बेबो मोजां माने आं नेभार माने आं बेबायदि फिल खालामाखै जे एग्जामा बहुत टान बा बहुत टायारिं बा मा होनो आं माने बहुत खस्थ' खालामदों बेबायदि नङा आई वाज अलवेज इन्जयिं द जार्नि आरो ओमफ्राय जेरैनो आं आरो फरायबाय थादों कनस्टिटिउसन फरायदों पलिटि फरायदों जग्राफि फरायदों आसाम हिस्ट्रि फरायदों होमबानो माने इन्ट्रेस्टआ डेभेलप जाबाय थाबाय साबजेक्टजों थ' आं इसे बोसोर आं जे गेलेबाय दंमोन बेफोरखौथ' मिथियामोन आङो राज्यपालनि मा पावार जायो प्रेसिडेन्टनि मा पावार जायो फर एग्जाम्पल जोंनि आसाम हिस्ट्रिया एसे मोजां माने एसे माने रिच जोंखौ माने जि बुस्थुआ रिफ्लेक्ट जाया नेसनेल माबायाव थ' मोनबाय होमबा माने आं निजेनो एनलाइटेन फिल खालामबाय बहुत ओंखायनोथ' प्रसेस वाज भेरि फान एग्जामाबो बेखायनोथ' मोजां जाबाय ओमफ्राय दिनै आं इयाव दङ नोंसानि इयाव इन्टारभिउ होबाय दङ रिजाल्टआ पास जादों 66 रेंक मोनदों DSP आंनि फार्स्ट प्रेफारेन्समोन APS आं होदों बेखौ मोननो हाबाय थ' आइ एम भेरि थेंकफुल साब्रैसे माने आं जार्नि स्टार्ट खालामनायाव जों साब्रै दंमोन जों SPM IS एकाडेमियाव जोङो लादोंमोन आं फार्स्ट फाउन्डेसन बेचनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय लास्ट इयार एप्रिलाव स्टार्ट खालामदोंमोन ओमफ्राय जों बुहुत दंमोन लोगोफोर एसे सानै साफा एलिमिनेट जाबाय थाबाय खिन्थु मेन्सनिफ्राय जों साब्रैजो दंमोन ओमफ्राय दा फाइनाल जेब्ला रिजाल्टआ फैबाय थ' जों साब्रैयाबो माने रेंक मोनबाय 3 APS मोनबाय ओमफ्राय सासेया ACS मोनदों स' बुहुत माने इट्स भेरि गुड आरो माने इयुन जोलैफोरखौ माबायदि मेसेज माबायदि फोरमायहरगोन फिउचार लाइमोनफोरखौ आं बेखौनो होननो नागिरबाय जे नों गेलेयो नों फरायो मिउजिक खालामो आर्ट्स खालामो ड्रयिं खालामो जि इच्छा खालामो बाट when you go for it माने जेब्ला डिसाइड खालामगोन बेखौ खालामनो नागिरो देन गिभ योर 100% बेनिफ्राय जेसेनो नोंनि एनार्जिया लिमिटेड सब मानसिनिया लिमिटेड थ' ई एनार्जिखौ नों बोरै इउज खालामो बोरै नों माने निजेनि गोल निजेनि माने जि उद्देश्यखौ फल' खालामनो थाखाय नों माबोरै नों इयाव माने निजेनि बेस्ट होनो हायो स' दिस इज माने माय मेसेज टु द आं फार्स्ट एटेम्प्ट माने एग्जाम आंनि फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA MSc BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि इंराजि आयदानि फोरोंगिरि बिगियान आयदानि फोरोंगिरि हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन
हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10,000 नि गेजेराव होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsApp नि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन